जय मसीह होननानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे दिनैनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों। अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै मोनसे गोबां दुखुनि रादाब लानानै फैदों, जिखौ नुयोब्ला नोंथांमोना गोबां दुखु मोनगोन। हाबाब मा जाथारखो होननानै नोंथांमोना बुंनो गोनां जागोन। जेब्ला आं रादाबखौ मोनदों अब्लाना आंबो गोबां गोसोआव मोनसे सोंखांनाय माखासे सोंलुफोरा फैदों। अनजाग्रा नायगिरिफोर, मोननै जायगानिफ्राय गासै 24 सा ख्रिस्टियान सुबुंफोरखौ हमदों। मोनसे जायगायाव 22 जन 22 सुबुंफोरखौ हमदों, जेरावहाय 14 सा आइजोफोर दङमोन आरो 8 सा हौवाफोर दङमोन। 14 आइजोफोर आरो 8 हौवाफोर, आरो मोनसे जायगायाव 2 पास्टरखौ हमदों। दा बेबायदि मोनसे रादाब लानानै फैदों। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोननो बे रादाब क्लिपखौ दिन्थिग्रोनो हास्थायदों। आं जेबो बाथ्रा बुंथ'नो हास्थायाखै। नोंथांमोना थोंजोङैनो बे भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो, बेनि उनाव डिटेल्सै बियो बहा जाखो, माब्ला जाखो, बे गासैखौबो नोंथांमोना डिटेल्सै बुंनो थांगासिनो दङ। दा बेवहाय आंजों लोगोसे जोबजासिम थागोन आरो बे बोरै जाखो बेफोर गासैखौबो नोंथांमोननो बुंनो थांगासिनो दङ। दे अब्ला नोंथांमोननो बे रादाब क्लिपखौ दिन्थिग्रोबाय, नोंथांमोना नायग्रोदो। छत्तीसगढ़ में धर्मांतरण की खबरें लगातार सामने आ रही है। ऐसी ही 2 खबरें बालोद और जांजगीर से निकलकर भी सामने आई। जहां बालोद में प्रार्थना सभा के दौरान धर्मांतरण का मामला सामने आया है, तो वहीं जांजगीर में धर्मांतरण को लेकर हिंदू संगठनों ने जमकर विरोध किया। धर्मांतरण पर बड़ा एक्शन आपको बता रहे हैं। प्रार्थना सभा में यहां पर धर्मांतरण का खेल चलाया जा रहा था। ये बालोद की खबर है, तो इधर धर्मांतरण पर बवाल जांजगीर में भी देखने को मिला है। अब सबसे पहले आपको बालोद से जुड़ी हुई बड़ी खबर बता दें कि बालोद में धर्मांतरण कराने वालों पर एक्शन देखा गया है। 22 लोगों को पुलिस ने गिरफ्तार कर लिया है। आरोपियों में 8 पुरुष और 14 महिलाएं शामिल हैं। अवैध रूप से ये प्रार्थना सभा हो रही थी। गुंडरदेही थाना इलाके के चैनगंज का मामला आपको बता रहे हैं। अवैध रूप से प्रार्थना के मद्देनजर उसकी आड़ में धर्मांतरण का खेल चलाया जा रहा था, धन परिवर्तन करवाया जा रहा था। लेकिन अब इन सभी आरोपियों पर एक्शन देखने को मिला है। बालोद में धर्मांतरण कराने वाले 22 लोगों को पुलिस ने गिरफ्तार कर लिया है। आरोपियों में 8 पुरुष और 14 महिलाएं शामिल हैं। अवैध रूप से यहां पर प्रार्थना सभा करवाई जा रही थी। गुंडरदेही थाना इलाके के चैनगंज का यह मामला। तो इधर जांजगीर की बात करते हैं। जांजगीर में भी धर्मांतरण पर जमकर बवाल हुआ। सर्व हिंदू समाज, बजरंग दल और RSS ने दबिश दी। गोदना गांव में धर्मांतरण करवा रहे घर में दबिश दी है हिंदू संगठनों ने। हालांकि देखिए, पुलिस ने आगे की कार्रवाई करते हुए 2 पास्टरों को गिरफ्तार भी कर लिया है। जांजगीर में भी धर्मांतरण पर जमकर बवाल हुआ। जैसे ही जानकारी मिली, हिंदू संगठन यहां पहुंचे। सर्व हिंदू समाज, बजरंग दल और RSS की दबिश देखने को मिली और उसके बाद पुलिस आती है। पुलिस ने एक्शन लिया है, 2 पास्टरों को गिरफ्तार कर लिया है। प्रार्थना सभा कराए जाने, धर्मांतरण कराए जाने संबंधी सूचना प्राप्त हुई थी, जिसमें हिंदू सामाजिक संगठन के लोग भी पहुंचे थे, जिस पर पुलिस तत्काल मौके पर पहुंची और संबंधित 2 आरोपी जो हैं उनको थाने लाया गया है। और इसमें जो है जो धर्म संबंधी जो धाराएं हैं उन पर जो है कार्रवाई की जा रही है और पुलिस जो है उसमें लगातार कार्रवाई करती है। और देखिए, धर्मांतरण के खेल पर कार्रवाई तो लगातार जारी है, लेकिन सवाल ये उठता है कि आज भी ऐसी नौबत क्यों आ रही है और बार बार आ रही है। इस पर अधिक चर्चा करने के लिए रायपुर का रुख करते हैं। अभिषेक तिवारी मेरे साथ लाइव जुड़ गए हैं। अभिषेक, धर्मांतरण एक ऐसा मुद्दा जिसको लेकर विपक्ष भी हमलावर है, सरकार भी सजग है, लेकिन बावजूद उसके हम आए दिन देख रहे हैं कि छत्तीसगढ़ के अलग अलग इलाकों में ऐसे ही गंदे खेल का खुलासा होता जा रहा है। बिल्कुल, देखिए, छत्तीसगढ़ में नक्सलवाद के बाद जो दूसरा सबसे बड़ा मुद्दा बन चुका है वो धर्मांतरण है। और धर्मांतरण को लेके चाहे पक्ष हो, चाहे विपक्ष हो, चाहे हिंदू संगठन हो, सभी एक साथ मिलकर लगातार नारेबाजी करते हैं। चाहे हिंदू संगठन की बात कर ले तो लगातार वो थानों में शिकायत करते हैं, जहाँ अवैध धर्मांतरण चल रहा होता है वहाँ जाके हंगामा भी करते हैं। वहीं सरकार इसमें कहती है कि हम धर्मांतरण को लेकर कार्रवाई कर रहे हैं। जो ये लगातार धर्मांतरण को लेकर गिरफ्तारियां हो रही है, हिंदू संगठन सामने आ रहे हैं, ये सरकार की मदददेही से ही हो रहा है। लगातार जो इन पे एक्शन हो रहा है ये सरकार की मदददेही से हो रहा है। कांग्रेस की सरकार के दौरान ऐसा नहीं होता था, ये अभी भाजपा का कहना है। वहीं कांग्रेस आरोप लगा रही है कि कांग्रेस की सरकार के दौरान धर्मांतरण बहुत हद तक रोका गया था, लेकिन भाजपा की सरकार के दौरान इसको बढ़ावा दिया जा रहा है और इस पर रोक नहीं लगा पा रही है भाजपा। तो इस तरह से लगातार इसमें दो पक्ष विपक्ष भी आमने सामने रहते हैं, हिंदू संगठन भी आमने सामने, लेकिन ये रुक इसलिए नहीं पा रहा है क्योंकि ये जो धर्मांतरण कराने वाले होते हैं ये उनको टारगेट करते हैं जो गरीब हैं,
जो थोड़े कम पढ़े लिखे हैं। अभिषेक, और ऐसे में आने वाले दिनों में ये माना जाए कि धर्मांतरण को लेकर कोई सख्त कानून की मांग और ज्यादा तेज हो जाएगी? बिल्कुल, लगातार मांगे आ ही रही हैं। लगातार हिंदू संगठन सरकार से मांग कर रहे हैं कि धर्मांतरण को लेकर कोई सख्त कानून बनाया जाए, जिसमें सरकार भी कह रही है कि बहुत जल्द जो है धर्मांतरण को लेकर और एक नया कानून लाया जाएगा। इसके पहले भी एक कानून लाया गया था धर्मांतरण को लेकर, जिसपे लगातार कार्रवाइयां हो रही हैं, लेकिन लगातार हिंदू संगठन की मांग के बाद एक और जो है नियम लाया जा सकता है, बहुत ही जल्द देखने मिल सकता है। चलिए ठीक है। अनजाग्राफोर, थारैनो दुखुनांथाव नङाने जि रादाब क्लिपखौ नोंथांमोना नुदों, जिखौ नुबाय एबा जिखौ मोनथिबाय, बे दुखुनांथाव नङाने, गोबां दुखुनांथावना। जेराव बालद होननाय, छत्तीसगढ़नि बालद होननाय मोनसे एरिया दङ, जायगा दङ। बे बालदनिफ्राय गासै 22 जन सा ख्रिस्टियानफोरखौ हमदों, जेराव 14 सा आइजोफोर दङ आरो 8 सा हौवाफोर दङ। बिसोर गासैखौ हमनानै सोंनायनि थाखाय लानानै थांदों। आरो बेनि जाहोना मा? बेनि जाहोनानो जाहैबाय बेनो गिर्जा जिरायनायनि थाखाय, खुलुमनाय सिबिनाय खालामनायनि थाखाय। आरो जेब्लानो ख्रिस्टियानफोरा खुलुमनाय सिबिनाय खालामो, खौसे जानानै खुलुमनाय सिबिनायखौ लायो, अब्लानो मा मुं होयो? धोरोम सोलायनायनि, धोरोम सोलायहोगासिनो दङ बेबायदि होननानै RSSनि सुबुंफोर, VHPनि सुबुंफोर, बजरं दलनि सुबुंफोरा बेफोरबायदि पुलिस लिंहरनानै हमहैयो। आरो बेयावबो बे एखे जाथायानो जादों, जेरावहाय खुलुमनाय सिबिनाय, बे थांनाय सानदेनि बाथ्रा, खुलुमनाय सिबिनाय खालामदोंमोन। बे खुलुमनाय सिबिनायखौनो धोरोम सोलायहोदों होननानै 22 जन सा सुबुंफोरखौ हमहोबाय। आरो बिनि उनाव बे छत्तीसगढ़आवनो जाजगिर होननाय मोनसे जायगा दंबावो, आरो बे जायगायावबो बे एखे सानावनो, थांनाय सानदेयावनो सानै पास्टरखौ हमदों। बेयावबो बजरं दलनि मानसिफोर, RSSनि मानसिफोर, VHPनि मानसिफोरा थांनानै धोरोम सोलायहोदों होननानै जबरजस्ति सानै पास्टरखौ हमहोदों। नोंथांमोना अलरेडि भिडिअ क्लिपाव मोनथिदों, भिडिअ क्लिपाव नुनो मोनदों माबायदि नांज्लाय खमज्लाय गावजों गाव, सुबुंजों सुबुं, हिन्दु संगठननि मानसिफोर, ख्रिस्टियाननि मानसिफोर माबायदि जुदि साउन्डखौ खोनानाय मोनब्ला हयथ' गोबां हाल्लाखौ मोनगौमोन, दावरावखौ मोनगौमोन, नाथाय बेयाव साउन्डखौ मिउट खालामनानै होदों। दिनै अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै जों ख्रिस्टियानफोरनि सायाव बेबायदि प्रब्लेम्सफोरा फैगासिनो दङ, जेंनाफोरा फैगासिनो दङ। मोनफ्रोमबो रबिबाराव आं नोंथांमोननो खोन्थाबोगासिनो दङ जे मोनफ्रोमबो रबिबाराव छत्तीसगढ़आव जेंना जायै गैलिया। नट इभेन सानडेखौ नागारनानैबो गुबुन गुबुन सानफ्रावबो आलादा आलादा रोखोमनि जाथायफोरा जागासिनो दङ, जायो। दिनै खुलुमनो सिबिनो बिथांमोना सान्तिखौनो मोनाखै। देवबाराव गिर्जायाव खौसे जानानै खुलुमनाय सिबिनाय खालामबानो बहाबा नङा बहाबा बिथांमोना हयथ' लिस्ट खालामो बबे गिर्जाया उइक दङ, लोरबां दङ, बबे गिर्जाया लोरबां दङ। जि गिर्जायाव 10 जन, 20 जन, 50 जन, 60 जन बेफोरबायदि इसे बिबांनि खौसेथि जानानै खुलुमनाय सिबिनाय खालामो, बैबायदिखौ नायनानै हयथ' टारगेट खालामै बिथांमोना थाङो। मानोना बै गिर्जायाव मानसिफोरा इसे, सुबुंफोरा इसेल', फोथायारिफोरा इसेल', 20 जनल', 30 जनल', 50 जनल', 60 जनल'। दा बेयावहाय बिथांमोनखौ जोङो एटेक खालामनो हागोन, बिथांमोनखौ जोङो नंखाय दायाव खोख्लैनानै हमहोजोबनो हागोन, बेफोरबायदि होननानै हयथ' बिथांमोना खामानिखौ मावो। नाथाय साफ्रोमबो जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमग्रा फोथायारि, साफ्रोमबो जायफोरा गिर्जा न'आव थांगासिनो दङ, खुलुमहैगासिनो दङ, सिबिगासिनो दङ, दिनै बिथांमोनहा जेबो दाय गैया। दाय गैयाब्ला दिनै आयेना सोरखौ हमगोन? दाय गैयाब्लाथ' रावबो आयेना रावखौबो हमनो हाया, दिनै पुलिसनि सुबुंफोरा रावखौबो हमनो हाया। दा बेयावहाय बिथांमोना मा खालामो, मा फाव फान्दायो? धोरोम सोलायहोनायनि सोदोबखौ बाहायहोबाय थायो, जे बेयाव हिन्दु सुबुंफोरखौ लाना फैदों, हिन्दु सुबुंफोरखौ लाबोनानै हमहोदों, हिन्दु सुबुंफोरखौ लाबोनानै धोरोम सोलायहोयो। दा बेयावखायनो बिथांमोना बे बाथ्राखौ बुङै दायनिगिरियाव खोख्लैनानै पास्टरफोरखौ हमहोदों, ख्रिस्टियान सुबुंफोरखौ हमहोदों, बेफोरबायदि खामानिखौ मावलागासिनो दङ। दा जोङो बेफोरखौ नुगासिनो दङ। जेखि जादिया अनजाग्रा नायगिरिफोर, बुंनानै फोजोबनो हानाय नङा बेफोर दुखुनि बाथ्राफोरखौ, बेफोर जाथायफोरखौ। आरो बियो थारैनो जागासिनो दङ, माबा मोनसे बानायनाय बाथ्रा नङा, नंखाय बाथ्रा नङा। छत्तीसगढ़आव दिनै बेबायदि जाथायफोरा जागासिनो दङ। आरो जानो हागौ इसोरहा थांखिफोर दङ। जों बयबो मोनथिगौ, जेराव तारना, जेराव पारसिकिउसन, जेराव खैफोद बारा फैयो, जेंना फैयो, ख्रिस्टियानफोरा नारसिमजानाय फैयो, बे जायगायावनो
गोबां बेगरफोरा रज'यो बे बाथ्राखौ जों बयबो मिन्थिगौ। दा बेयावहाय बे बेगरफोरखौ फोनाय जादों आरो बे बेगरा जेन मोजाङै बेरो बेनि थाखाय जोंबो मोजाङै गोख्रों जानानै आर'ज खालामनांगोन, आर'जजों हेफाजाब होज्लायनो नांगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, जोबनायाव बेखौनो नोंथांमोनखौ खावलायनो हास्थायदों, नोंथांनि पार्सनेल जिथु प्रेयार सम दङ बे आर'जनि समाव नोंथाङा छत्तीसगढ़नि थाखाय आर'ज खालामनो दाबावथार। सानफ्रोमबो खालामगोन, फुं बेला नोंथाङा सानफ्रोमबो खालामगोन जेन छत्तीसगढ़ा मोनसे समाव साफ्रोमबो जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनाय साफ्रोमबो बेक्ति जागोन। जेरै मिज'राम बायदिया जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनाय मोनसे रायजो जाबाय, नागालेण्ड बायदिया जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनाय मोनसे रायजो जाबाय, केरेलाफोर बायदिया जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनाय मोनसे रायजो जाबाय, अरुणाचला मोनसे जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनाय रायजो जाबाय, गवाया मोनसे फिसा ओनसोलब्लाबो जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनाय मोनसे थावनि गिदिर जायगा जाबाय। थिग बेबायदिनो अनजाग्रा नायगिरिफोर छत्तीसगढ़ाबो जेन जायो, दा बिनि थाखाय लागारबो आर'ज खालाम, बावनो नाङा। दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। जोबनायाव खावलायनो हास्थायदों, सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लादो आरो लाइक खालामदो आरो हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामदो। थेंक इउ।